हाय लोगोफोर जोंहा दिनै बारियाव आंनि हौवाया स्प्रे मेसिनजों हाग्रा थैनायनि मुलि सारबाय थादों आरो आंजों लोगोसे थौदो बिदिब्ला नायफालांबाय थादो। नै बारिया एकदम हाग्रा दुफौजोबनानै दं आरो ना हाजिरा नागिरबाबो मोना नारें फिथाइ खानो हायाखै आरो नै नारें बिफांफ्रा हाग्रा दुफौजोबनानै दं आरो नायनाय लेंग्रा थाइजौ बियो नैथिंजाय लामानोमोन आरो ना बेखौ सारजोब्बाय आरो नाय नारें खागासिनो आरो ना खाहांदोंसो आरो आङो हौवाया बिथिं मुलि सारबाय थादों आं बिथिं नारें खाबाय थादों आरो ना नै नारें बिफाङा जानि नारें बिफां आरो ना बे फांसे बैथिंबो फांसे दं आरो ना नै सारबाय थादों आरो ना बेखिनिखौ साफा खालामखांबायमोन थेवबाबो हाग्रा रज'फिनजोब्बाय आरो ना सारबाय थादों बिदि सारबाय थादों बेसेबां लानाय 3100 बा बहुद दाम लादों माथो गोदानसो आरो ना गोदान बायना लाबोदों आरो हाग्रा थैनाय मुलि सारदों बे मोननैजों 3100 जिबौ ओंखारनो हागौ होननानै जोङो नारेंखौनो खानो हायाखै आरो ना हाग्रा दुफौजोबनानै दङैनो बिथिङाव नारें बिफाङानो बिफां आरो बे मोनसेखौ फानथ'नोनो हायाखै नारें बिफाङानो बिफां आरो ना हायनो बिथिं नारें बिफां बे थाइजौ बियो 12 मा थायनाय बियो थाइजौ आरो ना ओइनि फिथाइया दासो फिसा फिसा बान्दरजोंनो मोनजानाय नङा बेखौबो बान्दरानो खानानै थांलायगोन आरो ना जायाबाबो बिसोर खास' थाङो आरो फिथाइ थायदों आरो थाइफा थाइनै बारहुंखाजों दाख्लै सिरिजोब्बाय आरो फिथाइ फेहेर थायदोंमोन सिरिजोब्बाय थाइनैसो थाइथामसोल' दं आरो ना फिथाइया नि नारें बिफां बागाना बेनो आरो नुदों बेसेबां नारें बिफां बागान दङ नारें बिफाङानो बिफां आरो ना बान्दरनि थाखाय जेबो गायनो हायिखाय नारें फिथाइ फाननानै जागोन होननानै नारें बिफांखौनो गायदों आरो जोंहा आं इथिंजाय नारें खाबाय थादों आरो ना नै बेखिनिखौ खननो दङ आरो खाबावगोन आरो जेबो जायाखै नै उसुं जिं जिं नै उसुं जिं जिं एकदम हाग्रा दुजोबनानै दं आरो ना बेखिनिखौ सारजोबसिगोन आरो दा जोबसिगोन आरो बेखिनिल'सै नारें फिथाइया एकदम फिथाइ थाइसोना दं आरो ना बेनो बिथिं खायाखैनो माने सारजोब्बाय आरो बेखिनिल'सै स्प्रे मेसिनजों हाग्रा थैनाय मुलि सारनानै हाजिरानि फैसाया बासिबाय बेनिफ्राय आरो सारनो माबायदि दसेनो सारनायावबो मोजां मेसिनजों आरो बे बेटारि स्प्रेयार ना आखाइजों मारिबाय थानो दरकार गैया पाम्प होबाय थानो दरकार गैया सुइस दं बेवहाय सुइस दङ बे सुइसखौ सेरनानै होबानो ओमफ्राय नै बेखौ सेरनानै होबानो बिथिंजाय मुलिया ओंखारहैयो आरो देनाय माबायदि खस्थ'आनो खम आरो हाजिरानि फैसायाबो बासिगोन बिथिंजाय बारग'यो आरो ना नै लोगोफोर गोलोमफ्रुलायनाय नारेंखौ खाखांबाय आरो ना बा एकदम गरमानो एकदम दा बुंसै आरो ना नारेंखौ खाया होननानै बाबाबो खारग'आ आरो ना खाखांजोब्बाय र' देखायनि आङो नै नारेंखौ खाखांजोब्बाय आरो ना बेखिनिखौ हुखारजोबखांबाय आङो नै बेखिनिखौ दंबावो आरो हुगारनो आंनि भिडिअखौ नायनानै मोजां मोनदोंबा लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होबानो जाबाय लोगोफोर आं बेखिनियावनो दोननोसै बाय।